खुलुमबाय जि सेसापानि आन्चलिक माइनाव फोरबो बे माइनाव फोरबोआ गिबियाव नैबे हाथाइनि साहा थानाय जायगाखिनियाव जायोमोन आरो बे समाव मुर्ति फुजा खालामदोंमोन आरो बिनि उनाव होमबा जोङो एम इ स्कुलाव फरायोमोन आरो बिनि उनाव खै बोसोरसोनि उनाव जोङो बाथौ खालामनाय नुदों आरो बिनि उनाव आं सनखौ बावबाय हिरेन्द्र नार्जारि सेक्रेटारिमोन आं खान्थि नेहाथारिमोन आरो लोगोसे जोंहा रमनि नार्जारिया आफादगिरिमोन बै समाव जोङो सेसापानि आन्चलिक गेवलां बिजाब खुलिनि गासैबो सोद्रोमाफोरा बिबानगिरिफोरा रायलायनानै नैबे फिल्डआव लाबोनानै बे बाथौफोरखौबो खुङो बै समावथ' ओरैबायदिमोन माने स्टेजआबो जोंना हानि रायजोफोरा खोनानै बेयाव खोनानै गोजौ खालामना दोनो आरो बेनिफ्राय बेखौ खासिया हाग्रा हानानै दुमो आरो बे सायावबो खासिया हाग्रा होनानै पेन्डेलखौ बानायो दिनै बै समनिफ्राय दिनै फैयै मोनसे साबना हामना मोजां समसिम सफैबाय दिनै गोजोननाय मोनदों बे खुसि जादों जोबोद जोंनि जि समाव बै समाव जि जोंनि रायजोफोरा खस्थ' खालामनानै जिबायदि फोरबोखौ खुंदोंमोन बे फोरबोआ फैयै दिनै मोनसे जौगासारनाय लामायाव मोजां मोनसे आबहावानि गेजेराव सफैनो हादों बिनि थाखाय आं जोंनि मावथि बिथांमोनखौ जायफोरा माइनाव फोरबो जों लोब्बा थानानै खामानि मावबोदों बिबान रुजुनबोदों बिथांमोनखौ आं साबायखर बावो बिथांमोना गोबां गावसोरनि जि मावनांगौ खामानि समखौ दोनथ'नांब्लाबो गावनि समखौ दोनथ'नांब्लाबो जिबायदि खामानि मावबोदों बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर होदों दिनै जोंहा स्टेजबो जाबाय मोजां मोनसे जि साबना हामना पेन्डेल जाबाय दिनै जोंना बाथौ आरो जि ब्रह्मनि जि जोंहा फुजिनाय जायगा दं बेफोरबो जौस्राङै जोबोद समायना जाबाय बे मोनसे जोंनि थाखाय दावगानायनि मोनसे लामा आरो निस्सय आं सानो बे दावगानाया जोंनि थाद'नाय नङा फैबाय थागोन आरो बे ओनसोलनि जि जोंनि इयुन जोलैफोर बे इयुन जोलैफोरखौ धोरोमारि बिथिङाव जि धोरोमनि सान्थौ दर्शननि बिथिङाव निस्सय गोबां भान्दारि होगोन नैबे जोंनि फोरबोआ आं बेखौनो मिजिंथिगोन आरो लोगोसे बे जि जोंनि फोरबो बे फोरबोआ फैगौ माने समसिम मानसिया जेसेबां दिन थागोन बै समसिम जाहाथे जालांबाय थायो साबना हामनाय आरो बेनि गेजेरजों जों थांना थानायनि राहा मोनो जोंनि गियान सान्थौखौ जोङो फेहेरनो हायो आं बेखौनो मिजिंथिदों आरो निस्सय इसोरा जोंनि गासैखौबो अनहरगोन आरो बेखौनो बुंनानै आं दिनैनि बे बुंनांगौखौ आं बुंबाय आगोलाव जेथिया जागाजेनो आंथ' 1982निफ्राय बेहाय खामानिखौ मावफादों रिटायार जाजासे गासै 35 इयार्स 3 मान्थस जादों आंनि सार्भिस मावनाया बे जायगायाव अब्ला सिगाङाव जात्रा जानाय हिसाबै बाराद्राय गिदिर नङामोन फिसासोमोन दा स्टेप बाय स्टेप बेबायदिनो माने परिबर्तन जाबाय थादों दावगाबाय थादों जे आं लुबैयो जे आगोलाव जेरैबायदि जाना फैनानै दा बर्थमान स्टेप बाय स्टेप देरगासिनो दं आरो इयुनाव देरबावथों आरो जाहाथे बेवहाय दावराव दावसि जाहाथे जाया आरो मोजाङै माने बेखिनिखौ सालायबाय थाथों आरो उनावबो बिदिनो बारायलांबाय थाथों आं बेखौ सानो आरोखि सोलोंथाइ बिथिंनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो दा सोलोंनायनि बिथिङाव आङो खिन्थु गुणोत्सवखौ आं मोनाखिसै आं रिटायार जानायनि उनावसो माने बे गुणोत्सवआ नेक्स्ट आं 2017नि 30 जुनाव लास्टआव आं रिटायार जादों आरो बेनि उनाव 80निफ्राय माबा जादों गुणोत्सव जादों बेखायनो आगोलनि आंनि दिननि परिबर्तन दानि परिबर्तन शिक्षा बिभागाव एसे खेलिमेलि जानानै दं जे आगोलाव नोंनो फरायनाय हिसाबै सात्र हिसाबै नुदों आरो दहायबो बुंखादों एसेबो आफादगिरियाबो जे आङो आंनि दिनाव जिहेतु जोंना इसान केम्पास যে আপোনাৰ এই চেচাপানী খেলপথাৰৰ যে মাইনাও फोरबो উদযাপন হ'বলৈ গৈ আছে বা আজিৰ পৰা উদ্বোধন কি ক'ব আপুনি মেইন গেট উদ্বোধন কৰিছে হয় মই এই লক্ষী পূজাৰ মেইন গেটটো আজি মই উদ্বোধন কৰাৰ কাৰণে কমিটিয়ে মাতিছে আৰু মই আগৰ পৰাও আছোঁ জড়িত আৰু সেইকাৰণে সুকলমে যাতে চলি যায় তাকো মই সেইখিনি
জনাইছোঁ হেৰি কৰি আগন্তুক লাগি আৰু ভালে ভালে চলি থাকক এইখিনিয়ে মোৰ কামনা কাৰণ আৰু কোনোবাই দুষ্কৃতি আহে কোনোবাই কিবা হেৰি কৰিব বুলি তাকো আমি নজৰ দিবা দিছোঁ আৰু ময়ো নিজে থাকোঁ এই প্ৰথম স্থাপন কৰাৰ পিছত প্ৰথম স্থাপন কৰাৰ পৰাই আপুনি ইয়াৰ লগত জড়িত আছে নেকি? জড়িত আছোঁ প্ৰথম স্থাপন হোৱাৰ লগে লগে আজি 53 বছৰ হ'ল এই 53 বছৰতে মই থাকোঁৱেই আৰু আগত কেনেকুৱা পৰিৱেশ আৰু এতিয়া কেনেকুৱা পৰিৱেশ? আগত কৰি বহু পৰিৱৰ্তন হৈছে ভালৰ ফালে আছে আগতে সাধাৰণ হিচাপে আমি হেৰি কৰিছিলোঁ এতিয়া আজিকালি বহুত ডেভেলপ হোৱা নিচিনা পাইছোঁ মই বহুত সুন্দৰকৈ চলি আছে ৰংলুবে फोरबो खुंफुंनो लादों थारैनो माबायदि खुंफुंनो थांखि लादों? खुलुमबाय नंगौ जोङो सानबानि हाबाफारि लानानै बे 57थि सेसापानि आन्चलिक माइनाव फोरबोखौ थांनाय बोसोरनिफोर बायदि देग्लायबो जों खुंफुंनो थाखाय आखायाव लादों जोंना दिनैनिफ्राय जागायनानै फैगोन 10 अक्ट'सिम माने 10 अक्ट'बरसिम जोंना जागोन बेनि गेजेराव जोंहा गोबां हाबाफारि दङ दिनै गिबियाव जोंहा माखासे हाबाफारि जानानै थांबाय दिनै गुबै दरजाखौ बेखेवदों हाबाफारि मथे जोंहा बिथां जोंनिनो बे ओनसोलनि गावबुरा बिथां माधब दास बिथाङा आरो बिदिनो जोङो बाथौनि नियमजों जोंहा फालिनाय मोनसे बा ब्रह्मनि नियमजों फालिनाय मोनसे जोंहा जायगा दङ सेवालय दङ बेहाय जोंहा बाथौनि नियमजों जि जों फालिगोन बे माबाखौ मा होनो बे फालिथाय जायगाखौ बिथां जोंहा बे ओनसोलनिनो बिरेन स्वर्गीयारि बिथाङा बेखेवखांबाय आरो लोगोसे जोंहा ब्रह्मनि नियमजों स्वरूप स्थिति प्रसादनि आफादनि नियमजों जोंहा बे मोनसे जयगालय दं बे जयगालयखौ जोंहा बे ओनसोलनिनो बारग' फोरोंगिरि दरेन बरगयारि बिथाङा दहाय बेखेवखांबाय आरो जों फैगोन हाबाफारिफ्राव जोंहा गाबोननिफ्राय जि हाबाफारि दङ बिदिनो जोंहा स्टेज प्रग्राम दङ कालचारेल प्रग्राम दङ आरो 8 आरो 10 थारिखआव जोंहा मुंदांखा जोंनि बर' खनगिरि बिथांमोन दङ बिथांमोनहा बै समाव बाहागो लागोन आरो जों आसा खालामदों फैगोन बोसोरनिफोर बायदि जोंखौ बे ओनसोलनि नङा सारा जोंनि बे बाक्सायानो हक तामुलपुर डिस्ट्रिक्टआनो हक बा सारा आसामनिफ्राय खना खनलानिफ्राय फैनाय सुबुंफोरा जोंखौ जथेस्थ' सहाय होगोन होननानै जों सानदों आरो बिदिनो दाब दाब जायगानिफ्राय जोंनाव बाहाय गलादार हिसाबै फैदों सोरबा हटेल होफैदों सोरबा दख'नानि दखान दङ सोरबा मुनि हारि दं थिग बेबायदिनो गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय जोंनि बे जायगायाव बाहागो लाफैदों जाहाथे बिसिनिबो जोङो सहायजों जाहाथे जों बे सानबानि हाबाफारिखौ जोङो बारग'लांनो हागोन होननानै जों सानो आरो जोंहा मोनसे गोग्गाथाव जोंहा जोंनि बे जोंखौनो जों गोग्गानानै लायो थारमाने जोंनि मावथिफ्रा रावबो मेङालासे सान हर जोङो मावनो हायो आरो बिदिनो जों मावबाय थागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो जों मावलांगोन बे गोबां थारमाने जोंनावथ' बेबायदि सोलिया माने जोङो फुजानि नामाव नंगौ फुजानि नामाव जों खिन्थु मोनसे फेस्टिभेल जोङो खालामो बाहाय जोंहा किसुमान जोंहा जि कालचारेल जों सोलिबोनाय आवगोलनिफ्राय जों बे बुस्थुखौ जों बाहाय खालामो आरो थामसा फुर्तिनि नामाव जोङो बाहाय दाउ खेला माबा दाउदै खेला फिसा फिसौ खेला होयो दा बेखौनो जोंखौ मा मेगन गोसारब्ला जाबानो जोंहा जाहाथे गिदिर जायो जोंनि फुजाया एसे डिसिप्लिन जायो बेखौ एसे सोरबा हिंसा खालामनानै अनेक खोथा बांसावनानै जोंखौ फोसावो आरो खिन्थु जों बिदि होआ हयथ' जादोंमोनबाबो आवगोलाव माबा मोनसे स्टेसनमोन खिन्थु जोङो दा बे बुस्थुखौ जों टटेलि जोङो बन्द' खालामबाय बुंगोन गोजान गोजाननिफ्राय फैनाय बिथांमोना फै उपभग खालामलां आरो बे जायगायाव दावराव दावसि जाया होनखानानै बिथांमोनाबो मिथिखागौ आरो बिसोरबो जाहाथे खालामफैया आरो खालामफैनायखौबो जों मोनफेराखै दिनैसिम जाहाथे जों हांख्रायहरो जाहाथे नोंथांमोना जोंनि बे माइनाव फोरबोआव बयबो फैनानै आरामसे उपभग खालामलांनांगौ आरो बेखिनिखौ